जुजिनायनि गारां एबा गुदिया जादोंमोन बर' साहित्य सभा। 1952 मायथाइनि 14 नभेम्बर बर' रावखौ फरायसालिफोराव फोरोंनाय जायामोन। 18 मे 1963 मायथाइयाव सा-सानजा भारतनि गोथां सोमखोरनि गेजेराव मोनसे रावा गावनि थाथायनि थाखाय जुजिदोंमोन आरो बे जुजिनायनि गारां एबा गुदिया जादोंमोन बर' साहित्य सभा, जायखौ जों बर' थुनलाइ आफाद होननाबो मिथियो। 1952 मायथाइनि 14 नभेम्बर क'क्राझार जिल्लानि बासुगाव बर' समाजनि राव आरो हारिमुवा बै समाव सिमा गोनांमोन। गुबुन मोनसे रावै जों बेखौ बुंनो हायो जोबोद गोग्लैसोनायमोन। बर' रावखौ फरायसालिफोराव फोरोंनाय जायामोन आरो बबेबा सोरखारि खान्थियावबो बेखौ मुंख'नाय जायामोन। बेफोर थासारिफोराव बर'नि माखासे मेलेमजिबि बिथांमोना ज' जानानै बर' साहित्य सभाखौ गायसनदोंमोन। बे आफादनि गायसनगिरि आफादगिरिया जादोंमोन जयभद्र हागजेर आरो गायसनगिरि नेहाथारिया सनाराम थाउसेनमोन। बिथांमोननि बे आफादखौ दानायनि थांखिया बर' राव, थुनलाइ आरो हारिमुखौ सिनायथि होनाय आरो मान होनायमोन। 1950 मायथाइनि बोसोरफोराव बे फसंथाना आसाम सोरखारनिफ्राय दाबि खालामदोंमोन दि फरायसालिफोराव बर' रावखौ सोफादेरनांगौ। फ्राय 10 बोसोरसो जुजिनाय, रायज्लायनाय आरो दावराव दावसिनि उनाव 18 मे 1963 मायथाइयाव क'क्राझारनि मोनसे जारिमिनारि फालिथायाव आसामनि बै समनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सालिहाया फोसावदोंमोन बर' रावखौ गुदि सोलोंथाइनि बिजों खालामनाय जागोन। बेयो बर' हारिनि थाखाय ओरैबायदि मोनसे सानमोन जाय बर' हारिखौ मोनसे गोदान दिथा दिन्थिदोंमोन। बै समनिफ्रायनो 18 मेखौ बर' बिजों सान हिसाबै फालिबोनाय जादों। नाथाय जुजिनाया बैयावबो जोबाखैमोन। 1970 मायथाइनि बोसोरफोराव मोनसे गोदान सोंथि नुजादोंमोन। बबे हांखोआव बर' रावखौ लिरगोन? गोबां सानसुमाफोरा रमान हांखोनि फारसेमोन, मानोना बिसोरो बेखौ गोदान मुगानि आरो आदबारि गोरलै महरै सानदोंमोन। बे समावनो सरकार आरो माखासे गुबुन हानजाफोरा देबनागरि हांखोखौ मदद होदोंमोन। बे गोरोबलायैया इंराजि 1974 मायथाइयाव रमान स्क्रिप्ट मुभमेन्टखौ जोनोम होदोंमोन, जायखौ जों रमान हांखो सोमावसारनाय होनना बर' हारिनि जारिमिनाव मोनबोदों। बे जांख्रिखांनाया आसामनि गोबां बाहागोफोराव गोसारदोंमोन, जेराव बर' लाइमोनफोरा गावसोरनि रावनि थाखाय मोनसे उदां सिनायथिनि थाखाय गावसोरनि गारांखौ जौगाहोदोंमोन। नाथाय दुखुनांथावै बे जांख्रिखांनाया हिंसायाव सोलायलांदोंमोन आरो गोबां गोरोन्थि गैयै सुबुंफोरा जिउ खोमाना लादोंमोन। बे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथांमोना जादोंमोन अमलाराम बर' आरो शिबराम बर'। बिथांमोना दिन्थिदोंमोन दि माब्लाबा माब्लाबा रावनि सन्माननि थाखाय जिउ बावनोबो गोनां जायो। नांथाब नाजानाय आरो गोरोबलायनायनि जाहोनाव बर' रावा जोबनायाव आसाम सोरखारनि गनायथि मोनो आरो 2003 मायथाइयाव भारत सरकारा संबिजिरनि 8थि फारिलाइयाव बर' रावखौ सोसनो। बे खालि मोनसे आयेनारि जाफुंसारनायल' नङामोन, अदेबानि बे 1952 मायथाइनिफ्राय सोलिगासिनो थानाय मोनसे जुजिनायनि जाफुंसार फिथाइमोन। दिनै बर' थुनलाइ आफादा मोनसे थुनलाइयारि आफादल' नङा, मोनसे हारिमुवारि जांख्रिथायनि मोनसे नेरसोनबो जाना थाबाय। जोंनि बे आफादा बोसोरफ्रोमबो गावनि बोसोरारि जथुम्मा खुङो, जेराव गासै सा-सानजानिफ्राय लिरगिरिफोर, खन्थाइगिरिफोर आरो बिजिरसंगिरिफोरा बाहागो लायो। 14 नभेम्बरखौ दा गासै बर' समाजाव बर' थुनलाइयारि सान महरै फालिनाय जायो। आथिखालाव बर' रावाव रोजा रोजा बिजाबफोर, लाइसिफोर आरो सोलोंथायारि बिजाबफोर सेबखांजादों आरो बे गासैनि गुदियाव दं बर' थुनलाइ आफादनि नांथाब नाजानाय। जेब्ला मोनसे राव जोनोम जायो, बेयो खालि सोदोबफोरल' नङा, अदेबानि मोनसे हारिमु, मोनसे सिनायथि जायो। बर' साहित्य सभाया फोरमान होदों दि जुजिनाया जेसेबां गोलाव जायाथों मानो, नंगुबै फोथायथि आरो गोरोबलायनायजों रावाबो जारिमिन सोरजिनो हायो। रावा रायज्लायनायनि बिजोंल' नङा, बेयो मोनसे हारिनि जिउमानि गारांबो। आरो बर' रावनि गाराङा जादों बर' थुनलाइ आफाद। बर' राव गेवलांथों, बर' राव गोसारथों, बर' थुनलाइ आफाद थांना थाथों।